लोगोफोर जोंनि चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। दा जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। नै बायदिसिना लादों साथा सिखा दा जोङो बायदिसिना न' बानायनो थांलादों। ओरै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। ओरै दुब्लि बारिजोंसो थांगोन जोङो। दा जों मा बानायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा सहैबा खिथानोसै आं जों मा बानायनो नागिरदों। नै सिखा साथा बायदिसिना लादों नै। दुरुं लाखाबाय दुरुंबो दङ। दुरुं दङ। नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। नै लोगोफोर जोङो औवाबो लादों। औवा थथाम लाबाय जोङो। मा बानायनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबासो मिथिगोन। सान्दुंथार नै लोगोफोर बोथोरा। दै मोनफैबाय नै दै बैयावनो खालामगोन जोङो एसे थांबावनानै। दैया नै दिनै एसे रानदों। गासिबो बारसोमलांगोन बाहाय जोबनायाव लोगोफोर। ओरैबो फैगासिनो नै माखासे सासे थांग्रोबाय। जों बाहायनो दा न' बानायसिगोन थारायनि न'। नायलांबाय थायोबानो जाबाय लोगोफोरा। बिराद गाजा खालामखागोन जों। बे थारायखौनो दानफायगोन जोङो। बेयाव दानफायनानै बेयाव न' लुगोन जोङो। नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। दैखौ नायोबा नै स्राय स्राय बिराद मोजां दैया। थारायनि न'आ जाहांबाय। बानायनाय सोलिगासिनो। गिबि जाखागोन।
बे बलां जाबाय जाबाय नै लोगोफोरना न'आ जाबायानो नै लोगोफोरना न'आ Wah, gua logofor gua Sorolfara nah nih pindah. Wow, Sorolfara logofor. Untuk menaut juga pindah kan biau. Biar mudang. Wah, bye लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मा मोनखो अननानै खिथाहरबानो जाबाय कमेन्टआव बुंहरबानो जाबाय माबायदि मोनदों न'आ जोंना थारायनिया बाय लोगोफोर हायोबा लाइक शेयार कमेन्ट खालामना हो बाय